गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। गिबि खौराङाव दङ दिनैनि साना बर' हारिनि गोनांथार जारिमिनारि सान। दिनै 18 मे बर' बिजोंनि सान। बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गोबां बर' मेलेमजिबिफोरजों लोगोसे गोबां आफादफोरनि गोख्रों नाजाथाबनायाव 1963 मायथाइनि 18 मे खालि बर' रावखौ बै समनि बोखावजायै गवालपारा जिल्लानि क'क्राझार हायार सेकेन्डारि स्कुलाव बर' रावखौ फरायसालियाव बिजों महरै थिसनजेननाय जायो। बै सानखालिनिफ्रायनो 18 मेखौ बर' बिजों सान महरै फालिबोगासिनो दङ। बर'नि बिर जोहोलाव सिखोना जोहोलावनि मुसुखाखौ मैया बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बेखेवबाय। नौनोगोर सिखोनाजार आलायखुंग्रि दैसा सिखोना जोहोलावनि जिउ नागारनाय जायगायाव सिखोना जोहोलाव खौसेथि खाम्फाखौ सिखोना जोहोलाव खौसेथि आफादनि आफादगिरि मुरसि हिरन कुमार ब्रह्म आरो मुरसि मनज कुमार ब्रह्म बिथांमोननि नुजाथिनायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बेखेवना होयो। बिर जोहोलावनि मुसुखा बेखेवनाय हाबाफारियाव रायजो सभानि एमपि रोनग्रा नार्जारि, एमएलए जयन्त बसुमतारी आरो ओनसोलनि लोब लोब रायजो राजाफ्रा बाहागो लायो। बिटिसि सोरखारा गथ'सा रैखाथिनि थाखाय गिबि खेब इउनिसेफजों सावरायज्लायदों। बिटिआर ओनसोलाव गथ'सा रैखाथि आरो गथ'साफोरनि जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय बिटिसि सोरखारा गिबि खेबनि थाखाय इउनाइटेड नेशन इन्टारनेशनेल चिल्ड्रेन इमारजेन्सि फान्ड सुंद'यै इउनिसेफजों गुवारै सावरायज्लायदों। बिटिसि एसेम्ब्लिनि सावराय जथुम नबलाङाव खुंफुंनाय सावरायनाय मेलाव भारतनि गथ'सा रैखाथि बिफान इउनिसेफनि गाहाय सलेडाद हेरेर' आसाम आरो सा सानजा रायजोनि गथ'सा रैखाथि इउनिसेफनि फिल्ड अफिसार डक्टर मुदुलक्का जनथानजों लोगोसे बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे बिटिसिनि सुबुं अनसाय बिफाननि मावफुं सोद्रोमा गौतम दास आरो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, उकिल मुसाहारि, एमएलए जयन्त बसुमतारी आरो नेरसोन एनजिअनि मावफारियाफ्रा बाहागो लायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बर'नि मोननै राजखान्थि दोलो बिपिएफ आरो इउपिपिएलनि थाखाय खैफोद फैगासिनो। मिरु रायजो आरो बिटिआरआवबो सरकार सालायनाय बिजेपि दोलोआ बिटिआरआव गोख्रों जागासिनो दङ। मख'नो गोनांदि बिजेपिनि सासे दैदेनगिरिया बुंदोंदि फैगौ 2025नि बिटिसि बिसायख'थियाव बिजेपिआ हारसिङैनो सरकार दागोन होनना। बे बाथ्राया बिपिएफ इउपिपिएलनि थाखाय साननो गोनांसै, मानोना बिजेपि दोलोआ गोख्रों दोलो हिसाबै बिटिआरखौ दखल खालामहैनो हागौ। हायार सेकेन्डारि सेथि बोसोरनि फरायसाफोरनि थाखाय गोनांथार खौरां। बे मिथिसार बिलाइनि गेजेरजों मिथिनाय जायोदि दिनै 18 आरो 21 मे अक्ट'आव जानो गोनां ओइचएसनि सेथि बोसोरनि बोसोरारि आनजादखौ उनफिननाय जाबाय होनना फोसावबाय। नाथाय मे दाननि 23 अक्ट'निफ्राय जानो गोनां आनजादफोरा होखानाय अक्ट' आरो सम बायदिनो जागोन होनना फोसावदों। बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बायदियै बिजनि दख'रा आफादनि मावख'आव बिजनि हालामनि रोंग'सा सानसुमैफोरखौ लानानै बिटिआर गोरोबथानि 3.1 दफाजों लोगोसे दानि थासारिनि सायाव गेबें आरो गुवारै सावरायलायनाय हाबाफारि लानाय जायो। बे सावरायलायनाय हाबाफारियाव बेखेवगिरि महरै बिबुंथि लाखियो चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि राजु कुमार बसुमतारी बिथाङा। गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा। जर'खा आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी लोगोसे गोबां सानसुमै गेदेमा बिथांमोना। मानब सेवा संघनि बाख्नायथाव खामानि। सोरखारा मावनानै होयै माइज्लिपारा गामिनि रायजो राजाफोरनि दुब्लियाव थांग्रा दालांखौ दंफांजों लुफुंना होदों। क'क्राझार जिल्लानि 8 नं दतमा बिटिसि बियाबनि सिङाव थानाय माइज्लिपारा गामिनि थागिबि रायजो राजाफोरनि सानफ्रामबो दुब्लियाव थांग्रा दालांखौ सोरखारि नङै फसंथान मानब सेवा संघनि आफादगिरि बिरखां बर'आ लुफुंना होदों। बिथांनि बाख्नायथाव खामानिखौ ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा जोबोरैनो गोजोननाय फोरमायदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मामा एबा आमाय नङा, बियो सासे राबनसो। बे बाथ्राखौ बुंदों गुवाहाटीनि होस्रांजानाय दुखुथिया बर' आइजोआ। बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला गावसिनि थाग्रा न' बां, जि जोम गासैखौबो जिसिबि लाबोना सिलिंखार खालामदों होनना बुंथियो। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गले गले बुंदोंमोन आसामनि थागिबि सुबुंफोरखौ होस्रांनो हाया, बिसोरहा मोन्थाय दङ होनना। बेबायदि बुंनायनि उनावबो सरकारा माबोरै इनाय अयथासार खालामखो होनना हेमन्तखौ गोख्रों सोंलु खालामदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।